दासिम आङो बेखौ जेबो मिथिथ'वा आरो बबे राजनितिकआव हाबगोन बा इउपिपिएलआव हाबगोन हाबा बिथांनि इन्डिभिजुवेल मोनसे डिसिसन बियो आङो बिथांजों दा रायलायनोबो मोनाखै आरो बिथाङाथ' दासिम आं मिथिनायाव एबसुनिफ्राय ओंखाराखै थ' जेब्ला एबसुनिफ्राय ओंखारगोन हयथ' बिथाङा डिसिसन लागोन जेला जों बयबो मिथिगोन बबाव थाङो बबाव थाङा गतिके बेनि बागै आं बुंनांगौ दं होननानै आं सानाखै। दुलाराय बर' फरायसानि फरायसा आफादा दिपेन बर'आ बिबान मोनगारि उनाव इउपिपिएलआव हाबनायनि मोनसे सरसा सोलिदों बियो बेसेबां दासिम आङो बेखौ जेबो मिथिथ'वा आरो बबे राजनितिकआव हाबगोन बा इउपिपिएलआव हाबगोन हाबा बिथांनि इन्डिभिजुवेल मोनसे डिसिसन बियो आङो बिथांजों दा रायलायनोबो मोनाखै आरो बिथाङाथ' दासिम आं मिथिनायाव एबसुनिफ्राय ओंखाराखै थ' जेब्ला एबसुनिफ्राय ओंखारगोन हयथ' बिथाङा डिसिसन लागोन जेला जों बयबो मिथिगोन बबाव थाङो बबाव थाङा गतिके बेनि बागै आं बुंनांगौ दं होननानै आं सानाखै। दुलाराय बर' फरायसानि फरायसा आफादा दिपेन बर'आ बिबान मोनगारि उनाव इउपिपिएलआव हाबनायनि मोनसे सरसा सोलिदों बियो बेसेबां दासिम आङो बेखौ जेबो मिथिथ'वा आरो बबे राजनितिकआव हाबगोन बा इउपिपिएलआव हाबगोन हाबा बिथांनि इन्डिभिजुवेल मोनसे डिसिसन बियो आङो बिथांजों दा रायलायनोबो मोनाखै आरो बिथाङाथ' दासिम आं मिथिनायाव एबसुनिफ्राय ओंखाराखै थ' जेब्ला एबसुनिफ्राय ओंखारगोन हयथ' बिथाङा डिसिसन लागोन जेला जों बयबो मिथिगोन बबाव थाङो बबाव थाङा गतिके बेनि बागै आं बुंनांगौ दं होननानै आं सानाखै।